आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनग्रा आरो आंनि भिडिअआव कमेन्ट हरग्रा लाइक हरग्रा गासै आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानाव आरो लोगो नोंथांमोननिसिम आरो आंनि आदा आबौमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय जय हिन्द आसा खालामो नोंसोर गासैबो मोजाङैनो दङ होननानै आङो दिनै आंनि बे भिडिअआव आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननि थाखाय फंनैसो गोनांथार बाथ्रा बुंनायदो बे भिडिअखौ जोबजासिम खोनासं आरो दा मा जादो आङो जोखोम फिल्मखौ हगारबाय बेनिफ्राय दा जिनिर आरो उदांस्रिखौबो नायनो लुगैदो आदा उदांस्रियाबो मोजांथार जादों आदा फिल्मा बेखौबो हगारदो नायबावगोन होननानै कमेन्ट हरदों बेनिफ्राय आं उदांस्रिखौ मानो हगारथ'वाखै नंगौ उदांस्रि फिल्मा मोजां जादों जोबोर मोजां जादों मोजां कालेक्सनबो खालामनो हादों हारिनि फिल्ममोन बे उदांस्रि सोरनिबा न'खरनि हारियाव खामानि मावै मावै माबायदि अबस्था जानाय बेनि काहानि बे उदांस्रिया न'खरनि बागै एबसु बेफोरनि बागै आरोना एबसुआव खामानि मावै मावै लाइफआव मा जालांनाय बेनि बागै बे स्ट'रिया बेनिफ्राय आङो उदांस्रिखौ मानो हगारथ'वाखै माबा मोनसे रिजन थानो हागौ ना उदांस्रिखौ हगारनाय लोगो लोगो मा जानो हागौ बे भिडिअनि जोबनायाव आङो खोन्थानो थांगासिनो दङ जियानो जा आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन जोंनि लाइफखौ जों साक्सेस खालामनोब्ला बा साक्सेसफुल खालामनोब्ला जोंनि जिबनखौ जोङो मा मोनसे स्टेप गाखोनो गोनां जायो मोनसे स्टेप जोङो पार खालामनो गोनां जायो लाइफखौ साक्सेस खालामनो गोनांब्ला बेनिफ्राय जोङो लाइफखौ साक्सेस खालामनो थाखाय बा मोनसे स्टेप गाखोनो थाखाय जोंनो मा नांगौ मोनसे एम मोनसे जोंनाव थांखि थानांगौ आङो उन्दैनिफ्रायनो बेफोरबायदि फरायगोन आं बेफोरबायदि खेलाखौ गेलेगोन आं खस्थ' खालामगोन हा बेफोरबायदि माबा मोनसे एम थानांगोन उन्दैनिफ्रायनो अब्लासो नोङो मा मोनसे स्टेपआव मोनसे स्टेपखौ गाखोना थांनानै पार खालामनानै नोङो लाइफखौ साक्सेस खालामनो हागोन फंबाय बिनानावमोन बेनिफ्राय फंबायमोन नोंसोर दिनैनि दिनाव नोंसोरनि लाइफआ साक्सेस जायोब्ला नोंसोर मोनसे स्टेप गाखोलांनो हायोब्ला गोजौजो मा जागोन नोंनि न'खरा मोजां जागोन नोंनि बिमा बिफाया मोजां जागोन बेनिफ्राय नोंनि गथ' गथायाबो मोजां जागोन नों गथ' गथायखौ मोजां खालामनो हागोन नों मोनसे स्टेपआव गाखोनानै साक्सेस जानो हायोब्ला मा नोंनि गथ' गथायखौबो मोजां खालामनो हागोन नों नोंनि न'खरखौबो मोजां खालामनो हागोन बेनिफ्राय मा जागोन जोंनि जेनेरेसना मोजां जालांगोन जोंनि बर' हारिनि जेनेरेसना फैनो गोनां समाव मोजां जालांगोन नंगौना नङा प्लिज अननानै कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम दा आङो फंनैसो बाथ्रा बुंनोसै सैथो बाथ्रा बुंगोन गाज्रि मोनना गामि एरियायाव नुनाय मेगन सिगाङाव नुनाय आंनि उन्दैखौ नुनाय आंनि गिदिरखौबो नुनाय आंनि बयजों समान आंनि लोगोखौबो नुनाय सैथो बाथ्रा बुंगोन गामि एरियाफोराव नुनाय उन्दै समावनो हाबा जाबाय हा हु दङमोन मावना जानायासै मावनोबो बाबाय हा हुफोरा मा सोरबाया गथ'आ लोमजायो मालाबा सोरबाया मालाबा हिन्जावआ लोमजायो बेनिफ्राय थाखा फैसा मा लाबाबो मा मावनानै नों बेसेबां मोननो थाखा फैसा लायै हाफोरखौ बन्दक दोननो गोनां जाबाय हाफोरखौबो फानलांनो गोनां जाबाय बेनिफ्राय मा जाखो हिन्जाव गथ' गथाय दोननाबो गुबुनाव खामानि मावनो थांनो गोनां जाबाय अब्ला नों लाइफआव नों स्टेपखौनो मोनसेबो गाखोआखै नों स्टेप मोनसेबो गाखोयैयावनो जेबो गैयैयावनो नोङो मा उन्दै समावनो हाबा खालामना लानानै मा जादों गोबाङानो जोंनि बर' समाजाव गाब्र'दो गाज्रि मोननाङा प्लिज सैथो बाथ्रा मानो होनोब्ला फैनो गोनां उन्दै गथ'फोरा बेफोरबायदि दा जाथोसै जा जोंनि बर' समाजाव जाबाय दंमोन बेफोरबायदि दा जाथोसै होननासो आं बुंदो बेयाव गाज्रि मोननांगौ जेबो गोनांथि गैया बेनिखायनो आं होनदों फंबायमोन नों दिनै मोनसे स्टेपखौ गाखोखांनो हानायमोनब्ला मोननै स्टेपआव नों थांखांनो हानायमोनब्ला नोङो उनाव सोरखौबा सिख्लाखौ नायनानै हाबा खालामनो हानायब्ला मा जागौमोन नोंबो मोजां जागौमोन नोंनि गथ' गथायखौबो नों मोजां खालामनो हागौमोन नोंनि जेनेरेसनखौ जों बर' हारिनि जेनेरेसनखौ जों मोजां खालामनो हागौमोन गासैबो जोङो मा बुजिलायनाय जागौमोन दा मा नोंबो खस्थ' मोननांदो नों मोनसेबो स्टेपआव गाखोआखैलासिनो हाबाबो जाबाय गथ'बो खांबाय नोंबो खस्थ' मोननांदो दिनै मा नोङो हिनजाव गथ' गथाय गारनाबो गुबुन जायगायाव नोङो सिकिउरिटि डिउटि बा बायदिसिना कम्पानियाव खामानि मावनो थांनो गोनां जानानै फैदो बेनिखायनो आङो आंनि उन्दै फंबाय बिनानावमोना जाहाथे बेफोरबायदि दा जाथों होननासो आं बुङो नोंसोर स्टेपखौ नागिरग्रो फकास खालामग्रो गाखोग्रो स्टेपसेयाव बेनिफ्रायसो नोंसोरो हाबा जानाय बेफोरबायदियाव फै आं दा मोनसे एग्जाम्पल होनानै बुंनोसै बेबो सैथो बाथ्रा
बे आसिया आं होनो समान नङा बे आसिया थाइबाना बे गिदिर बे फिसा हा आलादा आलादा बे आसिया हा नाथाय बे कमजुर बोलोआ आलादा आलादा बे गासैबो आसिनिया नाथाय बे आसि थाइबाखौ मोजोमब्लासो बे आखाया सौनो थाखाय मजबुत जायो मोनथामखौल' मोजोमनानै मोननैखौ हगारोब्ला बे मजबुत जाया नंगौना जागोन नामा सोरखौबा सौनो मजबुत जाया बे कमजुर आरो बिराद जर गोनांखौबो जों जमा मोजोमब्लासो मा जायो मजबुत जानानै जोङो सौनो हायो जेरै दा जोंनि बर' हारिनि गेजेराव मा जागासिनो आं एग्जाम्पल होनानै बुंदो कमजुरदोबो बे जर गोनांदोबो मा जादो मोजोमा जमा मोजोमालासिनो मोनथामा मोजोमो मोननैखौ हगारो मालाबा मोननैया मोननै मोजोमो मोनसेखौ हगारो बेफोरबायदियाव बर' हारिया बोरै मजबुत जागोन बर' हारिया बेफोरबायदियाव मजबुत बर' हारिया बेफोरबायदि कमजुरखौबो लाफानांगोन आरो बे तागत गेजेरनिखौबो लाफाजोबनांगोन गासैखौबो अब्लासो मजबुत जाबासो जों मा बर' हारिनि थाखाय खामानि मावनो हागोन मानो होनोब्ला जोंनिया दा बुंबा गाज्रि मोनगोन आं गोबां बाथ्रा बुंनो हायो गासैबो मा टाइगार जानो लुबैयो आं बेफोरबायदिसो बुंनांसिगोन दा बे मोजोमलायजोबा नालाय हा गामियालाय बेसेबां गोजान बर'आलाय बर'जों बर' खाथि नाथाय मा कमजुर गासैजोंबो मोजोमलायजोबा जमा मोजोमनायबा रावबो मोजोमलायजोबा बे थाइथामाबो राजा जानो नागिरो बे थाइनैयाबो राजा जानो नागिरो गासैबो मा टाइगार जानो नागिरो बेयाव जों दिनै मा जागासिनो दोङो धका होजागासिनो दोङो जों बर' हारिया बेयाव मा जागासिनो गादब जागासिनो दोङो गुबुनदो सोंखारि जागासिनो दोङो गुबुनदो बुथार जागासिनो दोङो गुबुनदो बायदिसिना खालामजागासिनो दोङो टाउन एरियायाव जोंखौ सोरां टाउन एरियायाव जोंखौ मा बर' जोंनि नलबारियाव जों मायबा खालामनो हायो नलबारि बे जोंनि ट्रेनालिया जों साहानिफ्राय फैनानै जों ट्रेनालिसिमल' फै जों जेबो नङा भाइ होनखायो आं बे नलबारि जोंनि हारसा आरो दारि गोनांफोर दोङो राजफुजायाव गोदो बर'फोरखौ माबायदि बुथारोमोन राजफुजायाव फैबानो थैयोमोन दिनैसो जोंनि बर'फोरा बेफोर राजफुजायाव फैला दिनैसो थैला फैनो गारनायनिफ्रायसो नङाबा गोदो बर'फोरखौ डाइरेक्ट बर' गोजौनिफ्राय राजफुजा नायफैदो हराव गाज्रि खामानि मावै बोसोरै बुथारोमोन जोंनि नलबारिफोराव बे ट्रेनालि फैबानो जोंनि बर'आ मा जेबो गैया होनना बुंजायो जेबो जोंफोरखौ ना खेबसे सोरबा जाबाबो खेबनै सोरबा जाबाबो जों स्रि थांनांगोन ट्रेनालि मोनफैब्लानो जोङो मा बेफोरबायदि बे दुरबल आरो स्ट्रं बोलो गोनां जमा मोजोमैनि थाखायनो जों बेफोरबायदि गुबुनजों खालामजागासिनो दङ जोङो मा गासैबो गावबा गाव टाइगार जानो नागिरदों बेनिखायनो आं बुंदो गासै आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन जोङो जोंनि जेनेरेसनखौ नोंनि जेनेरेसनखौ नों स्टेपाव गाखोग्रोना नोंनि उननि जेनेरेसनखौ नों गासैबो मोजां खालामजोब अब्लासो जों मा खौसे जानो हागोन जोङो मोजां बुजिलायनानै खामानि मावनो हागोन नङाब्ला जों बेफोरबायदिनो सोरजोंबा सानै साथामदो गासैबो लिडार जानो लुबैनानै जों बेफोरबायदि खालामजाबाय थागोन सैथो बाथ्रा गाज्रि मोननानै लाब गैया रावबो जियानो जा बेनिफ्राय दा मा उदांस्रि फिल्म आं बारा बुंला बुङोब्ला आंखौ गाज्रि मोनगोन उदांस्रि फिल्मखौ आङो मानो हगारथ'वाखै आं नुहुरखानाय उदांस्रि फिल्मखौ आं दिनै हगारोब्ला ओरैबायदि गथ'फोर दोङो भिडिअखौ दानस'नानै जानला मोनला खालामग्रा आंखौ जिना हाराम खालामगोन बिसोरो आं नुहुरखादो माने फिल्मा नोंगो नायनो मोजां फिल्मनि स्ट'रि न'खरनि घटना गाबगोनबो दुखुबो जोबोद नायनो मोजां हारिनि बागै नाथाय बे फिल्मखौ मोननाय लोगो लोगो ओरैबायदि सिनफोरखौ गथ'फोरा बे फिल्मखौ दानस'गोन आंखौ ससियेल मिडियायाव आरोबाव बिसोरो जिना हाराम खालामगोन आं नुहुरखाथारदों माने आं ओरैबायदि जिबननि थाखाय खस्थ' मावनानै जायो बा थैखौ दै खालामो बा नोंसोर फंबाय बिनानावमोननि थाखायबो फंनैसो बाथ्रा बुङो सोरबा खोनासंग्राया खोनासंबाय नंगौना नङा थेवब्लाबो बुङो बेफोरबायदियावबो आरो आंखौ खेबसे जिना हाराम खालामबावोब्ला गुबुनाथ' जेबो मोननाय नङा नाथाय आंनि गोसोआ दुखु मोनगोन बेफोरबायदि जिना हाराम आंखौ खालामबावोब्ला बेसेबां जिना हाराम खालामजाबावनो नंगौना नङा उन्दै उन्दै फंबायमोनजोंबो बेफोरबायदि भिडिअखौ दानस'ना जिना हाराम खालामजायोब्ला आरो सोरजोंबा गावनि आंगोजोंबो जिना हाराम खालामजायोब्ला बेसे जिना हाराम खालामजाबावनो बेसे भगबानखौ फोथायनानै थाबावनो आङो भगबाना नायफिननायखायसो आंखौ भगबाना साथ होनायखायसो आंखौ फंबायमोन भगबाना आंखौ होआखै नङा जिबनाव ओरैबायदि साथ होबाय ओरैबायदि नायफिनबाय आंखौ गुबुना जेसेबां आंखौ हिंसा खालामा मानो नाथाय आंखौ भगबाना साथ होबाय थानायनि थाखायसो फंबाय बिनानावमोन साथ होआमोनब्लाथ' भगबाना सेसमोन आरो आंबो
हा आंबो ओरैबायदि गोरोन्थि मावखायाखै भगबाना सादो लायो आं भगबानखौ फोथायनानैनो खामानि मावखायो आं भगबानखौ गिखायो भगबानखौ गुबुना मा साना आं मिथिया नाथाय आं गियोबो आरो आं बेखौ फोथायनानै खामानि मावो बेनिखायनो आंखौ गोजौनिफ्राय भगबाना साद होबाय दङ खामानि मावनायफोराव गासैबो बिथिङाव दिनै भगबान साद होनायनि थाखायनो आं नोंसोरजों दिनै बेफोरबायदि रायज्लायनो मोन्दों फंबाय बिनानावमोन नङाबाथ' आं मोननाय नङामोन भगबाना साद होआमोनब्ला दा आं गोबां साननानै आं उदांस्रि फिल्मखौ हगारथ'वाखै नोंसोर आंखौ खेबसेबाव जिना हाराम खालामगोन फिल्मखौ हगारना होबा अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द